खुलुमबाय बयनिसिमबो लोगोसे नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथियाव लानानै फैदों मैया थांनाय 20 मार्च शनिबार खालि कक्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय दावलगुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव महाजोन दोलोनि लोगो हान्जा बिपिएफनि बानजायनायाव मोनसे गेदेर बिसायख'थिनि फोसावदिं मेल जानानै थाङो। बे हाबाफारियावनो कंग्रेसनि बुंथिगिरि अपूर्व भट्टाचार्य आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीजों लोगोसे गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि गेजेरजों बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारीया गावनि बिबुंथियाव बुङो दि फैबाय थानाय समाव आसामाव महाजोननि सोरखार दागोना रोखा होननानै। बेजों लोगोसे बिजेपि दोलोनि गोख्रों दैदेनगिरि हिमन्त बिश्व शर्माखौ थांखिना बुङो दि बिथाङा आसामनि गाहाय मन्त्रि जानो सिमां सुजुयो, नाथाय बिथांनि सुजुनाय सिमाङा मोगथाङाव जाफुंनाय नङा। थारैनो हिमन्त बिश्व शर्माया आसामनि गाहाय मन्त्रि जानो गोसो दंथारोब्लाबो आंनि उनावसो जागोन होननानै बिथां हाग्रामा महिलारीया बुंथिलाङो। दानिया फैदो नैथि खौराङाव। सनितपुर जिल्लानि मुंख्लं नोगोर दिखियाजुलियाव खा आयेननि हेंथायै दिखियाजुलि आन्सलिक आसुनि बानजायनायाव थांनाय सनिबारखालि दिखियाजुलि नोगोराव थानाय आसुनि मुंख्लं कम्पानिनिफ्राय बाइक हानजा सुरनाय हाबाफारिखौ खालामो। मख'नो गोनांदि आसुनि सोद्रोमाफोरा खा आयेनखौ बोखारनांगौ होनना दिखियाजुलि सोहोरनि गेजेरजों 15 नं राजा लामानि सोनाब खर'निफ्राय सानजा खर'सिम होस्रिखावनानै मुंख्लं नोगोरखौ गोमखांहोदों। दिखियाजुलि आन्सलिक आसुनि आफादगिरि शंकर दासआ बुंथियो दि दुलाराय आसाम फरायसा आफादनि बानजायनायाव रायजोनि दाब दाब जायगायाव खानि हेंथायै हाबाफारि लानाय बायदिनो दिखियाजुलि दख'रा आसुआबो बे हाबाफारिखौ मावफुंदों। लोगोसेनो बे सोमावसारनाय हाबाफारिनि गेजेरजों बिथाङा बुंबावो दि बिजेपि सोरखारा आसामनि रायजो राजाफोरनि गोसो हमथानायखौ बुजिनो नाजायाखै। बिनि थाखायनो फैबाय थानाय समाव दिल्ली आरो दिसपुराव जाहाथे आसामनि रायजोफोरा आथिं हमनाङा, बिनि थाखाय सांग्रां जानो रायजोफोरखौ खावलायदों। दानिया फैबावदो थामथियाव। महामारी करोना जिउसानि थासारिनि जाउनावबो हादराव बास आरो ट्रेनजों हान्था मेलानि खाबुफोरा गोबां जायगाफोरावनो बन्द जानानै दंबोयो आरो दिनैसिमबो गोबां स्पेशेल ट्रेन आरो एक्सप्रेस ट्रेनफोरा थाबथानानै दङ। बे समावनो रेल बिफाना हलि फोरबोनि समाव ट्रेनजों दावबायग्राफोरा राहा मोननो हानाय बायदियै गोबां मेल एक्सप्रेस ट्रेनफोरखौ खारहोनो बिथांखि लादों। साहा रेलवे, सा-सानजा रेलवे, सोनाब रेलवे जनफोरजों फोनांजाबनानै गासै ट्रेनफोरखौ खारहोनो बिथांखि लादों। मख'नो गोनांदि हलि फोरबोनि समाव भारतीय रेलवे बिफाना ट्रेनजों दावबायारिफोरनि थाखाय स्पेशियेल एक्सप्रेस ट्रेनफोरनि गेजेराव साहा रेलवे, सा-सानजा रेलवे, सोनाब रेलवे जनजों फोनांजाबनानै ट्रेनफोरखौ खारहोनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो ब्रैथि खौराङाव। हादराव करोना जिउसानि गाग्लोबनाया फिन बांबोनो हमदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव हादराव गासै 40,000निबो गोबां करोना पजिटिभ रिपर्टजों लोगोसे सा 188 सुबुङा जिउ खहा जादों। बे समावनो हादरनि गोबां रायजोफोराव करोना जिउसानि गाग्लोबनायखौ नोजोर होनानै नोगोर सोहोरफोरजों लोगोसे फरायसालिफोरखौबो लकडाउन फोसावना होनाय नुनो मोन्दों। आसाम सोरखाराबो करोना जिउसानि थासारिखौ नोजोर होनानै खुगायाव मास्क गाननांगौनि गोनांथिखौ मैया थांनाय 20 मार्च शनिबार खालि फोसावना होयो। मख'नो गोनांदि आसाम सोरखारा खुगायाव मास्क गाननांगौनि गोनांथि फोसावनायजों लोगोसे नेमखान्थिनि बारगा मास्क गानाब्ला 500 रांनिफ्राय 1000 रांसिम जुरिमाना होनांगोन होननानै फोसावदों। लोगोसे न'निफ्राय ओंखारनानै हाथाइ बाजार, मेल मिटिं, गारि मटर आरो अफिस आदालत बायदि सुबुं फोनांजाब जायगाफोराव थाङा मानो बैफोराव करोना जिउसानिफ्राय रैखा मोननो थाखाय आसाम सोरखारा खुगायाव मास्क गानथारनांगौनि गोनांथि फोसावना होदों। दानिया फैबावदो बाथि खौराङाव। 3 नं सिडली बियाबाव गासै सा 8 बिजाथिफोरा बिजाथिलाइ गथायदोंमोन। बिनिनो सा 3 बिजाथिफोरनि बिजाथिलाइ गथायनाया गनायथि जायासै। गनायथि जायै सा 3 सुबुंफोरनि मुङा फारियै मनमति गयारी, भटार्स पार्टी इन्टारनेशनेलनिफ्राय, जसेफ बसुमतारी उदां बिजाथिनिफ्राय आरो बुबुल दास उदां बिजाथि।
आरो गासै 7 बिजाथिफोरनि गनायथि जानाय मुंफोरा फारियै चन्दन ब्रह्म BPF-निफ्राय, जयन्त बसुमतारी UPPL-निफ्राय, जिसुआ सुमफ्रामारि उदां बिजाथि, सिमृति बसुमतारी उदां बिजाथि आरो रन्जन कुमार ब्रह्म। दानिया फैबावदो 6थि खौराङाव। आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ गोजोन आरो हिंसायारि जाथाय गैयालासे खुंलांनो थाखाय सरकारा गोख्रोङैनो नायबिजिरगासिनो दङ। थिग बे समावनो सरकारनि सुबुङा दिथा होबाय थानाय समावनो चिरांनि बिजनी महकुमानि सिङाव थानाय दलहापारा गामिनि टलगेटआव आर्मि आरो चिरां पुलिस जथायै लोगो नांनानै गोख्रों सिग्रोमनायाव थांनाय सनिबार मोनानि हराव गंसे गारिजों लोगोसे अनार आलीखौ हमो आरो आयेन बेरेखा हाथियार बोखांनो हायो। मख'जाथावदि हमजानाय हाथियारफोरनि मुंफोरा फारियै 7.65 mm गंसे पिस्तल, 7.65 mm गंसे मेगजिन, मोनब्रै बेफ्रुग्रा गुलि, 1700 रां आरो गंसे मबाइलबो मोननो हादों होनना मिथिनो मोन्दों। दानिया फैबावदो 7थि खौराङाव। मैया थांनाय 20 मार्च सनिबार खालि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खामारदैसा लोखि बाजार गेलेग्रा फोथाराव सापागुरि कक्लाबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खाम दामनाय, सिफुं हुनाय आरो बैसागु देमसि मोसानाय हाबाफारि जागायो। बे हाबाफारियाव फोरोंगिरि महरै बाहागो लाफैदों चिरां जिल्लानिफ्राय मुस्रि बिनय ब्रह्म बिथाङा। बे हारिमु मावबादा गायसंथाया बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि बिथोन बायदियै मैया थांनाय 20 मार्चनिफ्राय जागायना फैगौ 30 मार्च मायथाइसिम बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय खामारदैसा गेलेग्रा फोथाराव जागोन। बे हारिमु मावबादा गायसंथायाव फुंखा सुबुं महरै नुजाथि फैदोंमोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि उमेश दैमारी बिथाङा आरो लोगोसेनो सापागुरि कक्लाबारि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जुबराज बसुमतारी, बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथां आरो लोगोसेनो सापागुरि दख'रानि माखासे मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लाफैदों। दानिया फैदो 8थियाव जोबथानाय खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय सालबारि बाजाराव गिख्रंथाव अर खामदों। सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला थांनाय सनिबार हरनि 10 रिंगायाव बे जाथाया जादों। बे अर खामनाय जाथायाव गं-10 गलाफोरा खामनानै सेवहांगार जादों। बे अर खामनाय जाथायाव गलाफोरनि गोबां बिबांनि रां खहा जादों होननानै मिथिनो मोन्दों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट लोगोसे जायफोरा आंनि चेनेलाव गोदानै फैदों नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामलांनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।